No puedes ni jugar. Kak, ang mabunda. Nung mama mo sa mo nang taas ko na mo do. Ang siya po.
Action. Dah mereka boleh sini ya? Hah? Camera action. नोंहालाय सोर जाखो? मा? नांलायलालै दे जायाबा जाया दल' जानो लासै खालाम मोजां खालाम न' मेलामोन नांला बुजिग्रोजोबनांगौ डिरेक्सन फोरोंनायखौ बारदोंनांगौ ना हाखौनो सिगां न' मेलामोन जायोबा अबे आं माबा थाथौ सोनाङा ने? ओरैनो सरि ओमफ्राय ओरै होनसै सरि जेब्ला बे होगोन ना आखाइखौ ओरै खालामबा मिथिबाय लाजिथाराबो बियो आंनि हिनजावखौलाय मा लाजिनांगौ जाखो
लास्टनिया काटिंगा जाहैयो